गिबियाव नोंथांमोननि चेनेलनिसिम गिबि गिबि जों चिरां ब्लकनि जानानै आङो गाहाम हामलायथि बावबाय आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो लुबैदों, बे मोनसे प्राकृतिक दुर्जग। दा बिनि गेजेराव आङो जायफ्रा एफेक्टेड जानाय फेमिलिफोर, बिथांमोननि फेमिलिनिसिम दोलोनि जानानै गाहाम हामलायथि बावदों। बिसोरो खस्थ'जों बेहाय भुगिनानै दङ। दा जोङो फिसा मोनसे रिलिफ मेटेरियेल्स ओरैनो लाबोदों, माइरं, मुलि, बिस्कुट, दैफोर एसे लाबोदों, दालिफोर, बेखिनिखौ जोङो साहाय्य खालामदों। बांसिनै आङो खावलायगोन, दिनै जोंहा सरखार दं हिसाबै सरखारा जाहाथे अति शीघ्रे गोख्रैनो बेबस्था खालामो, बे खस्थ' मोननाय न'खरफोरनिसिम रिलिफ मेटेरियेल्सफोर एसे होफैनांगौ आरो नायफैनांगौ आरो बेबस्था खालामनांगौ। आरो बे प्राकृतिक दुर्जगा जोङो मिथिगौ फैलायदोंमोन, प्रेसिडेन्ट दानि हिमन्त बिश्व शर्मा सारा बेहाय नायनानै थांदों। बियो थार सत्तेव माने दासिमाव बेनि मोनसे गोजोर बेबस्था गैया। बेखायनो आसा खालामदों दानि सरखारा माबा मोनसे नायफैनानै बेखौ थिरांथा खालामनानै होगोन होननानै आङो आर'ज खालामदों। फ्राय बे जाबाय थायो, दिनैसिमबो माबायाखै आरो राहा लानो आरो मा बुंबावनो सानो? बेखौनो आं खावलायगोन गोख्रोङै, जाहाथे रुलिं सरखारा बेहाय आखाइ दं हिसाबै, पावार दं हिसाबै स्टेट सरखारजों रायलायनानै बेखौ पारमानेन्टलि सलुसन खालामनो बेबस्था लानांगौ होननानै आङो दाबिनाय थाबाय। बेसेबांसो फेमिलि दङ? दा मोनथिनायाव बेहाय माखासेफ्रा थाफैजोबाखै, खिन्थु जायफोर थाफैदों बियो 66 न'खर बिदि दङ होननानै आङो खोनादों। इनक्लुडिं माने बाहाय आदिबासि फेमिलिफोरबो दङ 9 घरसो, बेखौ जोङो मिथिनो मोन्दों। ओंखायनो आं आसा खालामदों बे गासैबो फेमिलिफोरनि सायाव जाहाथे सरकारा नोजोर होयो, बेखौनो आं खावलायबाय थाबाय। जोंनि नैबे लावखिगुरि ओरैनो दानि प्राकृतिक दैनि नाख्रेबनायाव जि दिनै जोंहा BPF दोलोनिफ्राय माखासे जोंनो अनसुंथाइ जानाय खायद' होफैदों, बेखौ जोङो खुब गोजोननाय मोनदों। मानोना जोंनि नैबे गासै न'खर बायदि नाख्रेबनाय बा दैजों इनाय खालामजानायखौ सुफुंफैनायनि थाखाय दा जोंहा बेवहाय गोजोननाय दं। आरो आसा खालामो जोङो बेबायदिनो जाहाथे फैबाय थानाय समाव बे नुजाथिनाय अलखदफोर जायोबा बेबायदिनो फैनानै जों रायजो राजाफोरखौ अनफैगोन, आं बेखिनिखौ खावलायहरबावदों। मानोना जोङो गामियारि हिसाबै गुबुन माखासे सोरबायदिखौ आथिं हमैबा जोङो मोनथिस्लाबनो मोना, बेनिखायनो जोङो बेफोरबायदिनो ससियेल मिडियानि गेजेरजों बा गामि एरियानि गेजेरजों खोनाहैनाय लोगो लोगो बेफोरबायदि अनसुंथाइ फैयोबा जोङो गामियारि रायजो राजाफ्रा आइ आफाफ्रा बयबो गोजोननाय मोनो। आङो सरखारनिसिम बे प्रब्लेमखौ जोबथाय होनो मा खावलायहरनो सानो सोलिफु सरखारसिम? जोंथ' सरखार बिथिंखौ जोङो खावलायहरो, मानोना जोंहा दिनैसिम नैबे दैजों जोङो नासयजानाय बा सिख्रेबजानाया जोङो रानिं बोसोरबा जाबाय। दाजों बे रानिं बोसोरबा जानायनिफ्राय जोङो हायोबा उदाङाव जोंनो थानो लुगैदों। दा उदांखौ माब्रैबा खालामना होगोन सरखार बिथिङा, जोङो बेखौ आसा खालामो अरायबो। माने सरखारा जाय सरखाराव दङ बा रलिं सरखाराव थादों बा गुबुन गुबुन माबाफ्राव दङ, गासै जयै जोंनि नैबे नाख्रेबजानाय दैखौ जाहाथे अननायनि गेजेरजों प्रटेक्टनि राहा लायोबा जों मोजां मोनगौ। आरो सरखारनिफ्राय मा मा सुबिदा मोनखो? सरखारनिफ्राय जोङो नैबे दानि थानायाव जोङो फार्स्ट हिसाबै जोङो सार्केलनिफ्राय जोङो एसे जानाय लोंनायखौ जों मोनबाय। दा गुबुन डिपार्टमेन्टफोरनिफ्राय मोनथ'वाखै, नै पाब्लिकनिफ्राय दै लाबोना होफैथ'बाय। आरो बिनिफ्राय BJP सरखारनिफ्राय बिदिनो बिथांमोनहाबो ओरैनो नायफैनायजों लोगोसे दै एरि लाबोग्रोदों, एसे बिस्कुट बिला लाबोग्रोदों। दा बिथांमोनहा होलांदों, जोङो फैफिनगोन, माने जोङो बेखौ ओरैनो नायफैग्रोदोंल'। दा माला फैफिनगोन बे बिथांमोननि साननाय, जोङो दा बेखौ बुंथ'नो हाया। जायखिया बिथांमोनहा बेखौ आसा होलांदों। आरो তাৰমানে আমাৰ ভূটানৰ বাঢ়নী পানীয়ে নামি আহি আমাৰ এই লাওখুংৰি এইটো গাঁৱত। মানে যিখিনি ক্ষতিগ্ৰস্ত কৰিলে, সম্পূৰ্ণ গাঁৱত যথেষ্ট ক্ষতিসাধন হৈছে। তাৰ ফলত সেই গাঁৱৰ গোটেইখিনি মানুহ আজি আহি এইখন ৰিলিফ কেম্পত আহি আশ্ৰয় লৈছে। আমি আমাৰ ফালৰ পৰা, বিপিএফৰ ফালৰ পৰা যিখিনি পাৰোঁ, সাধ্য অনুযায়ী আমি ইয়াতে চাউল, দালি, পানী, বিস্কুট, কিছু আমাৰ মেডিচিন সামগ্ৰী ইয়াতে যোগান ধৰাৰ ব্যৱস্থা আমি কৰিছোঁ। আমি আপোনালোকৰ এই মাধ্যমৰ জৰিয়তে আমি বৰ্তমান ৰুলিং চৰকাৰক আমি আহ্বান জনাম, যিহেতু ইয়াতে চাৰিজন আমি দেখা পালোঁ, চাৰিজন গৰ্ভৱতী মহিলা আছে, প্ৰায় 100জনমান সৰু কেঁচুৱা বাচ্চা আছে, সৰু সৰু বাচ্চা আছে আৰু 200ৰ নিচিনা আমাৰ মেল ফিমেল আছে ইয়াতে। এই মানুহখিনিক, যিহেতু গৰ্ভৱতী মহিলা আছে আৰু সৰু বাচ্চাৰ সংখ্যাটো বহুত যথেষ্ট, ইহঁতৰ হয়তো দুৰাৰোগ্য ৰোগত যাতে ইহঁতে নপৰে, ইহঁতক চৰকাৰে অতি শীঘ্ৰে ব্যৱস্থা ল'ব লাগে আৰু অতি শীঘ্ৰে চৰকাৰে ইহঁতৰ ৰেচনৰ ব্যৱস্থা যাতে চৰকাৰীভাৱে কৰে, তাৰ কাৰণে আমি আপোনালোকৰ জৰিয়তে আহ্বান জনালোঁ। যোৱা বছৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ইয়াতে আছে, মানে ভালকৈ মানে কিবা ব্যৱস্থা লোৱা নাই, কি ক'ব বিচাৰে? অঁ, এই ক্ষেত্ৰত আমি যিহেতু চিএম ছাৰে এইটো ইয়াত আহি ভালকৈ এইখিনি বস্তু পৰিদৰ্শন কৰি গৈছে, তো আজিও এইটো বছৰতো সেই একে দশাই হৈছে, যিহেতু পানীখিনি আহি মানুহখিনি আৰু মানে আশ্ৰয় ল'ব লগা হৈছে আশ্ৰয় শিবিৰত। তো আজি আপোনালোকৰ জৰিয়তে আমি এইখিনি আহ্বান জনাম, তেখেতে যিখিনি বান বা আমাৰ বাননী পানীখিনি আমাৰ এইটো এৰিয়াত নামি অহাত, আমাৰ এইখিনি এৰিয়াত এনে জেনেৰেলি পানী নহয়, ভূটানৰ পানীখিনি নামি অহাৰ কাৰণেহে আমাৰ ইয়াতে আমি দুৰ্যোগৰ মুখামুখি হ'বলগীয়া হৈছে। তো আপোনালোকৰ জৰিয়তে আমি আহ্বান জনাম, তেখেতে যিখিনি প্ৰতিশ্ৰুতি দিছে সেইখিনি অতি শীঘ্ৰে যাতে পালন কৰে, এইখিনি আমি আহ্বান জনালোঁ।